हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बैफोर आपडेट भिडिअनि गेजेरजों बेखौनो सावरायगोन बे बोसोरनिनो फैनो गोनां आबुं बर' सावथुन, लोगोसेनो सोर फावखुंगुरा नैथि खेबनि थाखाय बिफा जाबावखो बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायनानै होगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, बेफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव सावरायगोन बे बोसोरनिनो फैनो गोनां प्रबिन मैथा बर' बिथांनि आखायाव जोनोम मोननाय मिस्टार ग्रेजुएट मुंनि रमान्टिक आरो कमेडिजों बुंफबनाय फैनो गोनां आबुं बर' सावथुन। बे सावथुननिनो ट्रेलारखौ बिथांमोना फावखुंगुर बिरफुं महिलारि बिथांनि चेनेलाव बावैसो आबुङै हगारनानै होबाय। बे सावथुनावनो जोङो फाव खालामनाय नुनो मोनगोन फावखुंग्रि मनिषा मुसाहारि, लोगोसेनो बिरफुं महिलारि, लोगोसेनो गोदोनि मुंदांखा बिलेन देगार सिं, कमलेश्वर बसुमतारी आरो गोबां फावगिरिफोरखौ बे सावथुनाव फाव खालामनाय नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे सावथुनखौ दिन्थिनो होननानै सानबाय दङमोन, नोंथांमोना थाबैनो बिरफुं महिलारिनि चेनेलाव थांनानै ट्रेलारखौ नायनायजों लोगोसे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामनानै लादो। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, नोंथांमोन बयजोंबो सिनायजाखानाय बर'निनो गोदोनिफ्राय दिनैसिम मुंदांखा बिलेननि एक्टर, जायखौ जों गोसोम आरो बायदि मुंजों मोनथिनाय जायो, बिथां नबदीप बरगयारी। बिथाङा नैथि खेबनि थाखाय बिफा जाबावबाय। थांनाय मैया बिथांहा फिसाजो मोनबाय आरोना। बिथांनि गिबि फिसायानो जादोंमोन हौवासा आरो बेबारनिया जादों हिन्जावसा। आसा खालामो बिथांनि सानैबो उन्दै फिसाजो आरो फिसाज्लाफोरा मोजाङै मोजां जौगालांनो हाथों आरो गावनि बिमा बिफानि न'खरजों लोगोसे हारिनि मोजां खामानि मावलांनो हाथों होननानै बेखौनो मिजिंथिहरनाय थाबाय, लोगोसेनो बोर सारस्रिहरनाय थाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे बे सुंद' आपडेटनि भिडिअ'आबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।